ब्लाबो खैलायब्लाबो लोंलांगोन आं गुरैब्लाबो सायलायब्लाबो लोंलांगोन आं नोंनि आखाइनि जौ बिदैयालाय आंनि थाखाय जोबोर गोदै आगै नोंनि आखाइनि जौ लाबोनाया आंनि थाखाय बेरे मोदै लाबोदोलै आगै माइनाव खिदेरनाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं आगै दाउ एरसारनाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं अखा थमब्लेट मेगन मोदै नोंनिनो खोथा सानै सानै हरसे थारला आइखां बायखां नोंखौनो सिमां नुयै नुयै गिखांनाय मोनो आं गोजोना मोनो आं नोंखौनो सोरजोंबा दोनखारहांखार फालांहां सानब्रै बायनानै आगै नोंखौनो सोरनावबा खारसनहां बिलाइ हरहां सानब्रै बायनानै